एबसुआव बिबाना सोरनि? एबसुआव बिबाना सोरनि? जेराव जों बयबो मिथिगौ फरायसा आफाद बुंब्ला हारिनि खैफोद आफोद गांनाय उखैनाय फारफ्रोमबो बिथिङाव हेफाजाब बा नोजोर होग्रा हारिनि सिनस्रि बुंबाबो बारा बुंनाय जाया। दिनैनि दिनाव जों बर' फरायसा आफादखौ गनायना लानो बा हारिनि सिनस्रि साननो हायोना? माब्लाबाबो जाफेरै नुफेरै खोनासंथावै जाथाय फरायसा आफादा बिबान सिलायलायनाय बेसेबां लासिंसिं बड'फा इउएन ब्रह्मनि सान्थौफ्रा गोमालांजोबसिगोन नामा? बावैसो सिगां जालांनाय खैराबारि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि जानाय थासारिया जोंनि बर' रायजो राजाफोरखौ गिखांनाय सोमजिहोदों। 3 जानुवारि खालाराव खैराबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरारि जथुम्माया सानसेनि हाबाफारिजों खुंफुंजादोंमोन आरो बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै जोंहा जिहेतु जोंनि दख'रानि बिबान बोथोरा बेयाव बिबान सोलायनाय मोनसे बोथोरमोन आरो बे टार्मिनेटिं समाव जोंहा डेलिगेट सलाव जिल्लानि माखासे लेङाइ आफादगिरिनिफ्राय लानानै लोगो गाहाय नेहाथारि लोगोसे नेहाथारि आरो बुंथिगिरि बिथांमोनखौ जोङो बेवहाय अबजारभार नोजोरबोआरि महरै जोङो मोननो हादोंमोन आरो बेवहाय जोङो माखासे बिबानगिरिमोनजों बिबाननि सायाव सावरायज्लायनानै माखासे बोसोनगिरिफोरखौ लानानै दख'रानि बोसोनगिरिमोनखौ लानानै बेवहाय मोनसे पेनेल लिस्ट बानायनाय जादोंमोन आरो बे पेनेल लिस्टआव गाहायै हेमकुमार बसुमतारीखौ आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि महरै लैथोसा बर'खौ गाहाय नेहाथारि महरै सायख'नानै माखासे बिबानगिरिफोरखौ लानानै बे बिबानखौ दानाय जादोंमोन आरो गेजेराव माखासे हुलस्थुल परिबेस जादोंमोन। मानो होनोब्ला माखासेनि थाखाय बे सायख'जानाय बिबानगिरिमोना साबजानाय जायाखैमोन। अब्लाबो जोङो मोनसे जातीय आफाद हिसाबै जोङो जातिनि खामानि मावनो थाखाय जोङो जिहेतु आवगायबोनांगोन जों खौसेयै खामानि मावनांगोन बेखौ नायनानै जोङो माखासे बिबानगिरिमोनजों जयै सावरायनानै मोनसे गरन्थ'आव फैनो हादोंमोन आरो बे गरन्थ'नि गेजेरजों जोङो सायख'जानाय हेमकुमार बसुमतारी बिथांखौ आफादगिरि आरो लैथोसा बर' बिथांखौ गाहाय नेहाथारि महरै सायख'नानै जि पेनेलिस्ट बानायदोंमोन बेखौनो जोङो जोबथायाव फाइनेल हिसाबै जों बयबो गनायथि होदोंमोन आरो जिल्लाखौबो बे समावनो परिबेस गैयामोनब्लाबो परिबेसजों बानायना होनानै बेखौ रायथिनानै होनो थाखाय जों खावलायदोंमोन। अब्लाबो जिल्लाया बेखौ समा जानाय नंला होननानै जोंनिफ्राय बे पेनेलिस्टखौ लांनाय जादोंमोन आरो जिल्लानि लोगो गाहाय नेहाथारि बिथां रबिन्द्र बर'आ जोंखौ बुंदोंमोन जे बे पेनेल लिस्टआव थानाय रावखौबो दाननाय जानाय नङा बेखौ गाबोननि समाव फिन जोंनिसिम लाबोफिननो होफैगोन होननानै बुंदोंमोन आरो जोंबो अखानायै फुङावनो बे बिबानखौ दख'रासिम फैनानै रिलिज होफैनो थाखाय जों खावलायदोंमोन। नाथाय दिनै दुखुनांथाव बाथ्रा बे पेनेल लिस्टखौ फिन जोंनि गेजेराव लाबोफिनालासेनो जों खोनानो मोन्दों जिल्लानि उदालगुरि जिल्लानि आफादगिरिखौ लानानै सानैसो बिबानगिरिमोना बे पेनेल लिस्टखौ बानायदों आरो मैया बिथांमोननि गोसो बायदि साजायनाय जि मोनसे माने खैराबारि दख'रा एबसुनि गोदान बिबान बेखौ मैया रिलिज होदों आरो बेयाव जोङो दुखु मोननाय फोरमायदों बे लैथोसा बर' होननाय गाहाय नेहाथारिया बड'लेण्ड इउनिभारसिटियाव फरायबाय थानाय समाव आफादगिरि बिबान लाबोनानै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि इउनिटनि आफादगिरि महरै बिबान लाबोनानै दिनै दख'रायाव बिथाङा मोजां मोनसे गेबें गोसो लानानै बिबान बानबोबाय इडुकेसन सेक्रेटारि बिबान लानानै दिनै बिथांखौ मा जाहोननि थाखाय बिबाननिफ्राय एंग्लायनो गोनां जाखो बेखौ जोङो बेनि फिननायखौ नागिरदों आरो बेनि फिननायखौ होनांगौ जोंनो आरो दिनै जोङो नुदों जोंनि दख'रायाव माखासे माने बेले बेजे दङ बे बेले बेजे परिबेसखौ जिल्लाया वान साइड जानानै बेखौ नायगासिनो दङ आरो बेखौ नायनानै जुदि बेबायदिनो जुदि खैराबारि दख'रा एबसुनि बिबानखौ लांबाय थायोब्ला जोंहा भबिष्यतआव जेनेरेसन बानायनायाव जोंहा माने फेलें जागोन आरो जोङो नुनो मोन्दों भबिष्यतआव खैराबारियाव जेनेरेसननि थ्रुयैदि जोङो मोजां सासे साफा लिडार बानायनो हागोन ना हाया जोंनि खैराबारि ओनसोलखौ सालायनो थाखाय बर' रायजो राजानि मोजां खामानि मावनो थाखाय जोङो लिडार क्रिएट खालामनो हागोन ना हाया जोंनियाव माने सोंनाय फैदों जोंनियाव दुखु मोननाय फैदों। मानो होनोब्ला दिनै राजनिति लेभेलाव बायदिसिना बेले बेजे जानाया
आलादा, नाथाय जोंनि दखरा एबसुआवबो बिबानखौ लानानै बेले बेजे आं ओरै थाङोबा ओरै जानो हायो, ओरै मावोब्लासो आङो ओरै सुबिदा मोननो हागोन, बेफोर गासै बेले बेजेखौ जोङो बिजिरनो गोनां सम जाबाय। दा बेखाय जिल्लाया दिनैनि समाव जि बिबान जोंनिसिम बिबाननि लिस्ट हरदों बेखौ जोङो गनायनो हायाखै आरो रायजो राजाया गनायाखै। बेखौ थाबैनो बोखांफिननानै लानांगौ आरो जोङो आसा थिदों बेखौ जिल्ला आफादा एसेबां मोजाङै खालामनानै होनो हानाय नङा। बेखाय जोङो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा जाहाथे जोंनि नैबे दखरायाव फैनानै थाबैनो जोंनि जि दखरानि जेंना बेखौ जाहाथे जोंनि रायजो राजा आरो जोंनि ओनसोलनि मेलेमजिबि आरो जोंनि दखरानि बारग' बिबानगिरि बिथांमोनखौ लानानै जाहाथे मोजाङै सावरायज्लायनानै जोंनि दखरासिम फैनानै जाहाथे मोजां मोनसे बिबान दानानै होफैयो, बेखौ आङो बे समाव खावलायगोन रायजो राजानि जानानै। आरो बे समाव बुंनो लुबैदों जोंनि दखरायाव माखासे इन्टारनेल पलिसि सोलियो। इन्टारनेल पलिसिखौ सानैसो मानसिया दैदेनो आरो बे इन्टारनेल पलिसिखौ जुदि जोङो भबिष्यताव बेबायदिनो जुदि सोरबा बंसगत लांबाय थायोब्ला, सोरबा न'खरसेनि बायदि जुदि जोङो बे समाजखौ दैदेननो नागिरोब्ला, नाथाय जोङो रायजोनि थाखाय जि खामानि मावनो लादों बेयो जोङो फेलें जागोन। आरो गमामायैनो बुंनांगोन दिनै जोंनि दखरायाव सोरबा न'खरसेखौल' मानसि बायदि साननाय, सोरबा न'खरसेनाल' लिडार जानानै थानांगौनि जि माने जोंनियाव पलिसि सोलिदों बेयो थाबैनो जोबनांगौ आरो जोंनि गेजेराव जाहाथे मोजां मोनसे रायजो राजाया लुबैजानाय बायदि बिबानफोरखौ लानानै जाहाथे जोंनि गेजेराव मोजां मोनसे बिबान दाना होफैयो, बेखौ आङो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम गुरै खावलायनाय थाबाय। आरो जोंहा जिल्ला आफादनिसिम जेबो फोथायनाय गैया, मानो होनोब्ला जि लिस्ट जोंनिसिम बिबानगिरिमोननि लिस्ट दैथायहरबाय बे लिस्टआ जिल्लानि केबिनेटआव पास जानायबो नङा आरो केबिनेट बिबानगिरिमोनखौ लानानै जयै सावरायनानै बानायनाय बियो बिबानगिरिनि लिस्टबो नङा। दा बेखाय कमप्लिटलि माखासे एलिगेसननि सायाव बेस खालामनानै बेखौ बानायदों होनना खोनादों, नाथाय बिथांमोना बेसेबां एलिगेसना राइट रं बेखौ बिथांमोना नायाखै। आरो बेखौ जुदि बिथांमोना थारैनो मोनथिनो लुबैयोब्ला, जुक्तिजों जुदि नायनो लुबैयोब्ला जोंनि दखरासिम फैब्लानो जाबाय। जोङो माखासे सिनियरखौ लिंनो हागोन, जोंनि गामि लेभेलनि बिबानगिरिमोनखौ जोङो लिंनानै होगोन आरो जोंनि दखरानि गासैबो बिबानगिरिमोना दैदेनगिरि गोजौ लेभेलनि दैदेनगिरि नोंथांमोनखौ जोङो सहजुग खालामनानै नोंथांमोना गेबें गोसोयै जोंनि मददथियाव मोजां मोनसे बिबान दानानै होलांनो हागोन। जों मोनसे मोजां परिबेस होगोन, बेखौ बे समाव आंनिफ्राय बुंथिबाय। लोगोसे जोबनायाव जोंनि दखरानि जि बेले बेजे सोमजिदों बेखौ थारैनो नायबिजिरनानै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा जिल्ला आफादखौ लानानै जाहाथे जोंनि दखरासिम फैनानै थाबैनो जोंनि गेजेराव मोनसे सलुसन, मोनसे मोजां बिजिरनाय आरो मोनसे मोजां माने बडि आन्सलिक कमिटिनि जि मावफुं आफाद बेखौ जाहाथे मोजाङै दाना होफैयो, बेखौ आङो रायजो राजानि जानानै गुरै खावलायनाय थाबाय।